खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बादियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन। दिनै 21 सेप्तेम्बर 2025 मायथाइ एबा 4 आसिन दान 1432 मायथाइ रबिबार। मेष राशि। मेष राशिनि गिबि आखरानो जादों ए, एल, इ, आइ आरो वाइ। दिनै नोंथांनि खस्थ'नि फिथाइ मोनगोन आरो गोबाव समनिफ्राय थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथांनि जिउ राहायाव गोदान खाबुफोर फैनो हागौ। खाफाला नोंथांनि फालांगिखौ हेफाजाब होगोन। नखराव गोजोन आबहावा थागोन आरो नोंथाङा गावनि आंगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। नोंथांनि रमान्टिक जिउआव गोदान गोहो फैगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव जाफुंसारनायनि नेरसोन नुनो मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय नोंथांनि रुटिनआव नेमखान्थि थानाया गोनांथार। रांखान्थियारि सानथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों सनानि गोमो गाब। वृषभ राशि। वृषभ राशिनि गिबि आखरानो जादों बि आरो इउ। दिनै फोथायथिजों लानाय थिरांथाया नोंथांखौ मुलाम्फा होगोन। नोंथांनि साख्रियाव प्रम'शन जानायनि खाबु दं। फालांगिरिफोरा गोदान बायग्राफोर मोनगोन। नखराव गोरोबलायनाय आरो अनलायनाया बांगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव गोजोनआ फैगोन। फरायसाफोरा बादायारि आनजादफोराव मोजाङै दिन्थिफुंगोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि महरै साना मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफालगोनां गाबआ जादों क्रिम गाब। मिथुन राशि। मिथुन राशिनि गिबि आखरानो जादों के आरो जि। दिनै नोंथाङा सोरजिलु आरो खस्थ'नि गेजेरजों जाफुंसार जागोन। मावख'आव नोंथांखौ बाख्नायनाय जागोन। गोजाम सोमोन्दोफोरा फालांगियाव मुलाम्फा लाबोनो हागौ। नखराव गोजोन आबहावा थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव खाथि सोमोन्दोआ बांगोन। फरायसाफोरा लुबैनाय फिथाइ मोननो हागोन। गावनि सावस्रिनि सायाव नोजोर हो आरो एसे जिरायनायबो ला। राङारि रां थिसननायनि थाखाय बेयो मोनसे मोजां सम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों मैफ्राय गाब। कर्क राशि। कर्क राशिनि गिबि आखरानो जादों डि आरो ओइच। दिनै नोंथांनि गोसोआ बांगोन आरो आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन। नोंथाङा खामानियाव मोनसे गोदान मावथांखि मोननो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। नखराव माबा मोनसे धोरोमारि हाबाफारि जानो हागौ। रमान्टिक सोमोन्दोआव बुजिलायनाया बांगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि दिदोमथिया जौगागोन आरो रां दोनथुमनाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें निला गाब। सिंह राशि। सिंह राशिनि गिबि आखरानो जादों एम आरो टि। दिनै नोंथांनि दैदेननाय रोंग'थिखौ बाख्नायगोन। केरियार दावगानायनि थाखाय गोदान लामा बेखेवगोन। फालांगियाव मोनसे गोदान रादाय खालायनाय जानो हागौ। नखरारि जिउआ गोजोनथाव जागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय आरो दुंब्रुदथि थागोन। फरायसाफोरनि थाखाय बियो मोनसे मोजां दिन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव खाफाला नोंथांखौ मदद होगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों फान्थाव गाब। कन्या राशि। कन्या राशिनि गिबि आखरानो जादों पि। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि फिथाइखौ मोनगोन आरो गावनि केरियाराव जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव गोदान बिबानफोर फैगोन। नोंथाङा फालांगियाव बाहागोआरिफोरनिफ्राय मदद मोनगोन। नखराव गोरोबलायनाय थागोन। रमान्टिक सोमोन्दोआ गोख्रों जागोन। फरायसाफोरा गोसो होथारै फरायगोन। सावस्रिया मोजां जागोन।
रांखान्थियारि बिथिङाव साना मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोथां गाब। तुला राशि। तुला राशिनि गिबि आखरानो जादों आर। दिनै नोंथांनि नाजानाया खामानिफोरखौ थि समावनो फोजोबगोन। साख्रियाव मान सन्मान बांगोन। फालांगिरिफोरा गोदान खाबु मोनगोन। नखराव गोजोनथाव आबहावा थागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै फैगोन। फरायसाफोरा फरायनायाव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि मुलाम्फानि मोजां लैखोनफोर दं। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर गाब। वृश्चिक राशि। वृश्चिक राशिनि गिबि आखरानो जादों एन। दिनै नोंनि थिरांथाया थार जागोन। नोंथांनि जिउ राहायाव जौगागोन। फालांगियाव गोदान रादाय खानाया मुलाम्फा गोनां जागोन। नखराव गोजोन थागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव थुलुंगाखांनाय थागोन। फरायसाफोरा खस्थ'नि गेजेरजों मोजां नम्बर मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि हालोदा गोख्रों जागोन आरो गोदान फुंखा मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 15 आरो खाफाल गोनां गाबा जादों खमला गाब। धनु राशि। धनु राशिनि गिबि आखरानो जादों भि। दिनै साहस आरो आत्मबिश्वासजों गोब्राब खामानिफोराबो जाफुंगोन। नोंथांनि साख्रियाव मोनसे गोदान बिबान फैनो हागौ। फालांगियाव मुलाम्फा जानायनि मिजिं दं। नोंथाङा नोंथांनि नखराव मोजां खौरां मोनगोन। रमान्टिक सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन। फरायसाफोरा फरायनायाव मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजां थागोन। राङारि मुलाम्फा आरो रां थिसननायनि खाबुफोर ओंखारगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों मुक्ता गुफुर गाब। मकर राशि। मकर राशिनि गिबि आखरानो जादों जे आरो जेड। दिनै नोंथाङा नोंथांनि खस्थ'नि मोजां फिथाइ मोनगोन। नोंथांनि जिउ राहायाव जाफुंसार जानायनि खाबुफोर दं। नोंथाङा फालांगियाव दिदोमथि आरो मुलाम्फा मोनगोन। नखराव मोनसे गोजोनथाव आबहावा थागोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव इसिङारि सोमोन्दोआ बांगोन। फरायसाफोरा मोजां फिथाइ मोनगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन आरो मुलाम्फाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों रेजें गलापि गाब। कुम्भ राशि। कुम्भ राशिनि गिबि आखरानो जादों एस। दिनै नोंथांनि साननायखौ बाख्नायगोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि इसारा दं। फालांगियाव गोदान रां थिसननाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरारि सोमोन्दोआ बांगोन। मोजां मोनज्लायनायनि जिउआव समानथि आरो खाथि थागोन। फरायसाफोरा गोदान बिथांखिफोराव जाफुंसार जागोन। सावस्रिया मोजां जागोन। रांखान्थियारि बिथिङाव जौगागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों सा सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा गाब। मीन राशि। मीन राशिनि गिबि आखरानो जादों सि। दिनै नोंथांनि गियान आरो धैर्य खामानिया जाफुंसार जागोन। नोंथांनि साख्रियाव जौगागोन। फालांगियाव सासे गोजाम लोगोनिफ्राय नोंथाङा मुलाम्फा जागोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन। मोजां मोनज्लायनाय जिउआव दिदोमथि फैगोन। फरायसाफोरा गावसोरनि फरायनायाव गोसो होगोन। सावस्रिया मोजाङै थागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन आरो मुलाम्फाया बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगआ जादों खोला सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोसोम गोथां गाब। अब्ला दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।